아하 ring cling ring cling ring cling 오대 누아타리 아난 거사이 냉 버라이 바트 그나서 자pan 질라니 싱아오 타나이 할리바리 건설니 아이나 바리 가미니 무스리 전부 메세 무사하리니 세티 샤제 문주 메세 무사리 아레 आसाम हादरनि उदालगुरि जिल्ला माजबाद बियाब बाथौ गौतमनि सिङाव थानाय से नं रुपाजुलि गामिनि मुस्रि बिस्ति सरगियारिनि सेथि फिसाजो धरेना पुर्णिमा सरगियारि मोननि बिसिगे गसाइ नोंनो रांरासि मिथाहासि बारि only न'खरनि जा सानै गथ'जों जुदि गोरोबलायोब्ला दा बेखौनो बुंदों माने बिसोरो थैस' थांस'नि कारणे माने मोनसे बन्धुता दै लोगो हा मालाबा समाव जेनेबा बिथाङा माबा मोनसे असुबिदाब्ला बिथाङाबो बेखौ हेफाजाब खालामनो हानाय आरो बिथाङा जुदि माबा मोनसे असुबिदाब्ला बिथाङाबो जुदि खौरां मोननाय बेनि कारणे बे लोगोखौ खालायो दा दिनै बिथांमोना दिनै जोंखौ साखि लानानै इसोरखौ साखि लानानै दिनै बिथांमोना बिलोगो जाबाय थैस' थांस'नि थाखाय दै दिनै बिथांमोना बिलोगो जाबाय दे अब्ला बेखौ जाबायना नोंनिया बिथिं फैबायना आरो बिनिया बिथिं थांबायना खुलुमलाय दे खुलुमलाय दे आखाइ हमलाय खुलुमलाय दे नोंसोर सारा दिननिफ्राय बिसिगि जाबाय दे आबैमोन दे जय बिलिखो खानायनि जय बिलिखो खानायनि जय बिलिखो खानायनि जय बिलिखो खानायनि दे दानिया नोंसोरो बेखौ लानानै नोंसोरो गासैखौबो खुलुमनांगोन दा गासैबो खुलुम गोबां सम जोंबो आसामनिफ्राय फैबाय नोंसोरबो नेपालाव थाबाय नङाना नोंसोरनि जायगायाव जों फैबाय नोंसोरो जेनेबा गोसो गोरोबलायबाय नङाना नोंसोर सानैजों खोब मोजां मोनलायबाय दै दा बेखायनो जाहाथे बे आसामजों आरो नेपालजों जिथुनाखि सोमोन्दो दै दिनै नों जाबाय नेपालनि आरो बिथाङा जाबाय जोंनि आसामनि दै दा गतिके दिनैनिफ्राय बे रायजो राजाखौ साखि लानानै दै नैबे इसोरखौ साखि लानानै दै जों नोंसोर सानैया जिखिनि गोरोबलायदोंमोन ना नोंसोर जे हास्थायदोंमोन नङाना बेखौ जों दिनै जाफुंसार होबाय दै नोंसोर दिनैनिफ्राय फना फन जाबाय थादों बेखौबो नों बिलोगो ओइ लोगो होनदे आरो नोंबो ओइ लोगो होनना फन खालामदे बिदि फन खालामलायबाय थादे मालाबा असुबिदा जाब्ला माबाफोर जुदि लोमजा साजा जायोब्ला फन फैनो हायाब्ला फन खालामलायदे मिथिहोलायदे दा बिनिफ्राय मालाबा समाव जुदि माबा मोनसे असुबिदा जायोब्ला नोंबो लिंहर बिथांखौ बिथाङाबो नोंखौ लिंहरगोन दै बेबादिनो थाबाय थाथों दे मोजां मिलायलायना दै दिनैनिफ्राय नोंसोरो आलादा नंला दै नोंसोर न'खरसेनि मानसि बायदिसो जाबाय दे बिलोगो जाबाय नोंसोर थैस' थांस'निखाय नोंसोर बिलोगो खाबाय नैबे इसोरखौ साखि लानानै रायजोफोरखौ साखि लानानै दै जाहाथे मोजां जाथों नोंसोरनि बिलोगो खानाय दै अनलायनायनि गेजेरजों बिनि सुखुआव नोंबो सुखु जानांगोन नोंनि दुखुआव बिबो दुखु जानांगोन बेबायदिनो सोलिलायबाय थादों नोंसोर दै दा दिनैनिफ्राय नोंसोर गारलायनाङा दे जाबाय दे सानैबो दे Wahai nama dikit ini. Sampai na, donani kulum. Dah ni sedikit bilu sampai deh. Jai bilik khanai ni. Jai bilik khanai ni. Jai bilik khanai ni.
우리가 뭔 통화 승리야 걸라고 수원 그문 뭔 통화 승리야 걸라고 수원 그문 그냥 승리야 그문 그걸로 나타이 뭐 누르가 나마 누르가 Sendirilah usul bunga lai. Sangkailah kalau habis terus lagi ni. Ni lagi kalau habis sampai. Kamu mas pakai yang? Oh, ini mas pakai yang. Mas pakai yang. 얘는 놈니다 봐 Kami